बिसिडि अफिसाव बुंखाब बिसिडिसि चेयारमेन हिसाबै जोङो दिनै बड'लेण्ड टक आरो बड'लेण्ड बर' खौरां आरो रिपाब्लिक खौरां बिथांमोनखौ लेंहरनानै दिनै जों बाव प्रेस मिट खालामनाय जादों। प्रेस मिट खालामनायनि उद्देश्यआ जोङो जोंनि बे गसाइगाव साब डिभिजनाव मोनब्रै मोनबा समबायनि भटआ जानानै थांबाय। दा जों दिनै बुंखा समबायनि भटआ माने जानो थांगासिनो दं। फैगौ 31 तारिखआव नमिनेशन आरो 10 तारिखआव भट आरो 12 तारिखआव रिजाल्ट। दा बे हिसाबै जोङो इउपिपिएल दल हिसाबै बा चेयारमेन हिसाबै जोङो माने जोङो आसा खालामदों बुंखा समबायाव इउपिपिएल आरो बिजेपि जे केन्डिडेट जों जायखौ होगोन बिथांमोना माने बे समबायाव देरहासार जागोन आरो बे देरहासार जानानै जोङो बे समबायखौ सालायनायाव हयथ' इउपिपिएल आरो बिजेपिनि जे केन्डिडेटफ्रा समबायखौ सालायनो मोनगोन 5 बोसोर जों बेखौ आसा दङ। दा दिनै जोङो अरुणोदयखौ लानानै न'खौ लानानै अनसाय बिथांखि लानानै गियान सोरां बिथांखि लानानै बुहुत पाब्लिकनो जोङो होगासिनो दं। जोङो बुंखा बिसिडिसियावनो जोङो 500 जन अरुणोदय होदों। न'आ दासिमाव 400 खाननि बारा जों होबाय। दा जोङो आसा खालामनो हायो रायजो राजाफ्रा जोंजों बिसास दङ आरो जोंनि बे इउपिपिएल बिजेपि सरकारा दासिम माने 2 बोसोर 6 मासानो दंबावो। दा साफा सानै जाय बिथांमोनहा इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफआव दाखालि जोंनि बे गुमा ब्लकआव बुंखा गामिनि थिनालिनिफ्राय सेरफां बाजारसिम हाग्रामा बिथाङा माने रिलि खालामदों। बे रिलि खालामनायाव बिथाङा माने मानसिया 3000निफ्राय 3500सो जागोन। बे जानाय मानसि जानायावबो माने सराइबिल समस्तिनि दङ, फकिराग्राम समस्तिनि दङ आरो फटबजरानि माखासे दङ आरो कुसुगाव समस्तिनि दङ। दा बेफोरखौ हायेर लालायनायनि गेजेरजों जोंनाव रिलि खालामदों बिथाङा। आरोबाव जोंनि गुमा ब्लकनिफ्राय 3000सो जादों आरो हायेर लाबोनाय बेलेग माने दस्रा माने माबानिफ्राय ब्लकनिफ्राय लाबोनाया बिदिनो 1500सो जादों। दा बे हिसाबै जोङो दिनै हाग्रामानि जे दुरबल बेखौ जों नुहुरदों। दा जों ओंखायनो जोंनि बे समबायाव जों खाथां देरहागोन, खुनु पाब्लिकआनो जेबो साननो नाङा। दा आं नैखौ बुंनो सानदों, हाग्रामा जे माने दा 17 बोसोराव जे खामानि मावदों दा बिदिनो 1500सो जादों। दा बे हिसाबै जोङो दिनै हाग्रामानि जे दुरबल बेखौ जों नुहुरदों। दा जों ओंखायनो जोंनि बे समबायाव जों खाथां देरहागोन, खुनु पाब्लिकआनो जेबो साननो नाङा। दा आं नैखौ बुंनो सानदों, हाग्रामा जे माने दा 17 बोसोराव जे खामानि मावदों बेखौ जों माने बिराद मावदों बा अनेक मावदों होननानै बुङो। दा मैयासो जों खोनानो मोन्दों माने कारिगावनिफ्राय सरलपारा मोनसे लामा बाव जोंनि एमएलएआ रिपेयार खालामगासिनो दं। बेनि गेजेराव जोंनि इउपिपिएल दोलोखौ माने सांग्रेमाजों रुजुबदों बिथाङा। बे सांग्रेमाजों रुजुबनाया दिनै प्रहलाद ब्रह्म बिथाङा आगोलनि एबसुनिफ्राय होखारजाखानाय आरो इउपिपिएलनिफ्रायबो बिजेपिनि बिपिएफनिफ्रायबो होखारजाखानाय बिथाङा। दा दिनै बेखौनो हाग्रामाया माने बजबफिननानै बिथांखौ माने प्रेस मिट खालामनानै इउपिपिएलखौ बायदिसिना रावै बखिदों। बे मोनसे माने जों बिथांखौ बुंनांगोन माने बिथांनि प्रहलादनि जे मेगन बे खिबुआवसो। मानो होनोबा इउपिपिएलआ मोनसे इउपिपिएल मोनसे हान्जाखौ बा मोनसे राजनितिक पार्टिखौ सांग्रेमा फिसा गैयै, फिसा जोनोम होनो रोङै बेजों रुजुबनाया बे जायाखै। बिथाङा सिन्था खालामनो दरकार। गाव जे भाषा गाज्रि बुंनायनिनो माने एबसुजों बिपिएफजों होखारजाबाय। आरो दिनै आं बुंनो सानदों, हाग्रामाया जे 17 बोसोर सालायदों जों बेखौ गाज्रि मोनाखै, खिन्थु हाग्रामाया 17 बोसोर जेला सिफ जाजेनदोंमोन बिथाङा बे समाव हयथ' 35-36 बोसोर जाबायमोन बिथाङा बयसा। दा बिथाङा 54 हयथ' 55-56 बोसोराव फैबाय। दिनै दासिम 20 बोसोर बिथाङा माने 17 बोसोर सालायनायनि गेजेरजों दा 20 बोसोर जाबोबाय जोंनि बिटिसि बा बिटिआरआ।
बावजे हाग्रामा बिथाङा जे भाषा बुंनाय बा मोनसे भाषाफोरखौ बुंसिननो रोंनांगौ बा मोनसे साननो हनो रोंसिननांगौ बे दासिमबो माने हाग्रामा रोंसिनाखै। जाय उन्दैया LP स्कुलाव हाबनानै मेट्रिक पास जायो 17-18 बोसोराव BA पास जायो बिथांमोना दिल्ली बम्बाइआव फरायनानै सासे मोजां मानसि जाबोयो। बेबादि हाग्रामा दासिमबो माने मोनसेबो भाषाबो रोंसिनाखै। गाव 17 बोसोर सालायनायाव जेसेबां रोंसिननांगौ बेखौबो रोंसिनाखै। दाबो बिनि भाषा थारमाने जे जायगायाव नोङो मदि बिथाङा क'क्राझाराव सानसेखालि फैनायाव माने 1500 क्रर होननांगौआव 1500 रुपा LP स्कुलाव हाबनानै मेट्रिक पास जायो 17-18 बोसोराव BA पास जायो बिथांमोना दिल्ली बम्बाइआव फरायनानै सासे मोजां मानसि जाबोयो। बेबादि हाग्रामा दासिमबो माने मोनसेबो भाषाबो रोंसिनाखै। गाव 17 बोसोर सालायनायाव जेसेबां रोंसिननांगौ बेखौबो रोंसिनाखै। दाबो बिनि भाषा थारमाने जे जायगायाव नोङो मदि बिथाङा क'क्राझाराव सानसेखालि फैनायाव माने 1500 क्रर होननांगौआव 1500 रुपिया होनग्रा सासे खर'लान्था सासे हाग्रामाया हासार गैयि खर' हासार गैयि खानाय रज' जायै मानसिया दानि जुगाव सिफ जाया। BPF सरकारा बायसान्स फैब्लाबो हाग्रामा जिबनाव सिफ जाया बेखौ आं खाथां बुंनो हायो। आरो सिन्था खालाम रायजो राजाफ्रा हाग्रामाखौ मानसिनि केटेगरिया बयनिफ्रायबो गाज्रि मोनसिनो होनब्ला नापिद केटेगरिया माने हाग्रामाखौ बयनिफ्रायबो माने गाज्रि मोनसिनो। मानो मोनसिनो होनबा माने हाग्रामानि खर'आव खानाय गैया आरो नापिदफ्रा बिनि खानायखौ सिननानै दासिमाव माने थाइसेबो खामायनो हायाखै। बिनि थाखायनो नापिद केटेगरिनि मानसिफ्रा हाग्रामाखौ बयनिफ्रायबो गाज्रिसिन मोनो। बिनि थाखायनो आं दिनै प्रेस मिट खालामदों। जोङो समबायाव जोङो 2630 भटार दङ जोंनि बुंखा समबायाव। जोङो माने बाव 2018सोसो भट जागोन। जोङो खाथां आसा खालामदों बे 1800 भट जानायाव जोङो 1200-1300 भटखौ मोननानै जोङो बे बुंखा समबायनि जे सरकार बा बुंखा समबायखौ जे सालायगोन बे UPPL BJP सरकारा खाथां सालायगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। आरो बे खाथां जोंनि बे रायजो राजाफ्रा दा समबाया माला माने भटआ सफैयो बेखौसो नेगासिनो दं। आं दिनै नैबे जोंनि बुंखा BCDCआव जोंनि बे बुंखा BCDC मेम्बार बा जोंनि सोद्रोमाफोरखौ लानानै दिनैनि बे प्रेस मिट होनाय हाबाफारिखौ बावनो फोजोबबाय। गोजोन्थों।